गिबियाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंखौ मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' लोगोफोर दिनै आं मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों नोंसोरनो आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो ना आंनि नांगौ बुस्थु आं बोरायनाव बिदोंमोन ओमफ्राय बियो अनलाइन अर्डार होदों आरो आं फसायना फसाया आं नायनि र' आं बिनाय बायदि लाबोदों ना लाबोआखै बियो नोंसोरबो नायलांबाय था लोगोफोर नाय बेनो लोगोफोर नुनायावथ' फिसा नुखाबाय आं खिन्थु बे बुस्थुखौ खेवना नायबासो मिथिगोन माबायदि लाबोना फैदो पसन्द जायाबा आं होनखादो नुनायावनो आं फिसा नुखाबाय आंखौ दखानाव लायजानो गिनानै अनलाइन अर्डार होनानै होबाय आंनो नायनि र' नायबाय था लोगोफोर आं देखायनि आं नुनानैनो मारैबा मोनखाबाय आं बेलेग बायदि मोनखाथारदो खिन्थु होनखाबाय सोर नायनो एक्साइटेड लोगोफोर जायखिजाया आं खोन्थालायाबाबो जासिगोन आरोना लोगोफ्रा थाम्बनेइलावनो नायनानै मिथिखासिगोनानो लोगोफ्रा भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय जिखुनु बे प्रडाक्टखौ आंबो नुवाखै आरोना गावसो मबाइलाव अर्डार होखोमाना दोनदोंमोन जुदि फिसा जायो होनखादो दखानाव लायनो होनखाबाय मालाबानो अनलाइनावसो अर्डार होना होबाय माथो फिसाथार एफा फिसा माबायदि जागोन दे बियो एफा फिसा नाय लोगोफोर बियो खिन्थु आं फिसाखौ बियाखैमोन माने एफा फिसा माइलाय एक्सट्रासो थाजोबलायो खिन्थु आं बिदिखौ बियाखैमोन माथो गोरलैसो मारै खालामगोन सब आं बिनाय बायदि नङा मोनसेबो बानायबाय दै बेबो गोराथार नै बानायफै बेयाव एफा फिसाजों मा खालामगोन आं गेदेरखौसो बिदोंमोन आङो दखानाव थांनानै लायनो लिंखाबाय लाजानो गिनायानो माबायदि बिहरना होदो ओरैबायदिथार गोजौखौ बिबाय गाहायखौ मा खालामगोन दा बेखौबाबो आंनो टेबोल नांखागोन आं रिल्स बानायसो नोंनाव स्टेन्ड बिदोंमोन मिनिनो नाङा आं इमान फिसाखौ बियाखै नोंनाव जायो नायनो सोलियो बेनो जाबाय दा आं गिदिरखौसो बिखाबाय फिसाखौ लाबोना होफैबाय
आथिंखौल' नुगोन आंनि बिजो बिदि हमथानाबो बाब्रे मबाइलानो हामा जाबाय ना मबाइला वान प्लास मबाइला नै बेबायदि जाजोबो नै आंनि मबाइल आं वान प्लासजों सोलिबाय दं नै सेस बिदि सिन ओंखारजोब्बाय आपडेट होदों ओंखारदों आपडेट होबानो गोदान गोदान ओंखारबाय थायो दा मोनबा जाना दं सिनानो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जाना थाबाय हामला बियो मबाइलबो गैया मबाइलबो नांगौ सोर सोरनि लोगोफोरनाबो बिदिनो मबाइला गाज्रि जादों नामा वान प्लासआ हारसिङैनो खोथा हरलायबानो जाबाय कमेन्टआव ना आंनियाल' जादों स' लोगोफोर जेखियानो जाया मानो बोराया स्टेन्ड गोदान लाबोदो बेखौनो अननाय होननानै लाबाय आरोना आङो स' मानाथ' खालामनो हाया बेखौनो लानानै बोराया केमेरा फिदिंबाय दं आरोना मबाइलखौनो